Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आलेक्सिं बर' हारिनि आंगो लोगोफोरनि माबा प्रकाशना जेरै नोंथांमोना नायदों बियाम सोराब चेनेल खुलुमबाय जोंनि गासैबो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ गिबियावनो आङो माखासे गथ'फोरखौ बुंनो सानदों आं खोनानो मोनदों बिसोर गथ'फोरा बे समावबो गेलेनायखौ गाराखै मार्बल गेलेनाय काबादि गेलेनाय गथ'फोरखौ आं बुंनो सानो कि नोंसोरो जानला माला दायो बाहेरायाव ओंखारनो नाङा मार्बल गेलेनो नाङा काबादि गेलेनो नाङा मानो होनोब्ला मोनसे भाइरास ओंखारदों बे भाइरासनि थाखायनो नोंसिनि स्कुल आरो कलेज आरो फरायसालिफ्रा बेफोर गासिबो बन्द जाथ'ना दं नङा होमबा स' बे समावहाय नोंसोर जुदि आरो गेलेबावोबा जाय फरायसालियाव नोंसोर जमा जायो बिनि थाखायनो बै जमा जायालासिनो थाथों डिसटेन्स माने एसे गोजान गोजान थाथों होननानैनो बेखौ बुंदों बिनि थाखायनो स्कुल फरायसालिफोरखौ कलेजफोरखौ बन्द खालामदों स' नोंसोर बे समावहाय आरो मार्बल गेलेयोबा काबादि गेलेयोबा काबादियाथ' सासे सानैजों गेलेजाया मार्बलाबोथ' सासे सानैजों गेलेजाया स' बेवहाय भाइरासआ सन्देरलायो आरो बे भाइरासआ सन्देरलायोब्ला बेखौ फाहामनो हाया जै बे भाइरासआ सन्देरबाय ओमफ्राय फाहामनो हाखाला होमबाथाय बेवहाय जुदि फाहामनो हायाबाथ' गैला नङा होमबा स' बेवहाय थैनो गोनां जासिगोन स' बिनिखायनो आं नोंसोर गथ'फोरखौ रिकुवेस्ट खालामो आर'ज खालामो न'आव था नोंसा आइ आरो आफामोनजों मोजाङै रायलाय नोंसा आदामोन दंब्ला बाजैमोन दंब्ला बिसोरजों गेले बिसोरजों न'आवनो था रावबो न'नि बाहेरायाव ओंखारनाङा न'नि सिथ्लानिफ्राय बाहेरायाव थांनाङा न'नि बारिनिफ्राय बाहेरायाव थांनाङा गेलेहैनो नाङा न'आवनो जेसे हायो गेलेनांगौब्ला रावखौबो हाबनो होनाङा जानला माला ओरैनो उइदाउट गोनांथि माने गोनांथि नङाब्ला आरो स' आं बेखौनो बुङो कि नोंसोर न'आवनो था आरो मोजाङै नोंसिनि आइ आफामोनजों मोजां स्ट'रि सोलों बिसोरनि जिउआव मा जाबोनायमोन खोनासं आरो बैखौ नायबिजिर ओमफ्राय नोंबो बिसोरनि मोजां खामानि मावनायखौ सोलों बेबायदिनो नोंसोर न'आव थानानै गोबां मोजां नोंसा आइ आरो आफामोननिफ्राय आबै आबौमोननिफ्राय आदा आरो बाजैमोननिफ्राय मोजां गियान सोलोंनो थाखाय खाबु मोन्दों सम मोन्दों स' बै खाबु आरो समखौ नागारनाङा जुदि स्कुल आरो फरायसालिफ्रा कलेजफ्रा जुदि खुलियोबाथ' नोंथ' कलेज आरो फरायसालियाव थांथारनांगोन आरो जुदि एटेन्ड जायाबाथ' फिस लागोन नङा होमबा एबसेन्ट फिस लागोन स' दा बेयाव एबसेन्ट फिसबो गैया माबो गैया गोबां मोजां आरो सोलोंनो थाखाय जिउआव आवगायलांनो थाखाय स' नोंसोरो मा खालाम न'आवनो था मार्बल सार्बल गेलेनाङा काबादि साबादि गेलेनाङा बायदि गोबां खेल गेलेयो बिसोर माने आंनि सिगाङाव कल खालामना खोन्थाहरदों स' बेबायदि गेलेनो नाङा आरो जुदि बेफोरबायदि गेलेयोब्ला न'खरनि मानसिफ्रा एसे सासनबो होनो माने नाजा आं बेखौ रिकुवेस्ट खालामो मिथिबायना आरो गामिफ्राबो मोनसे बेखौ डिसिसन लानांगौ बिनि सायावहाय आरोबाव बेनो खोथाया कि बे समावहाय माने जायफोर बिमा बिफाफ्रा डिउटि मावोमोन बिसोरो दायो फ्रि मोन्दों थानो स' बिसोरो गावनि गथ' गथायफोरखौ गोबां मोजाङै सिक्खा होनो हायो फोरोंनो हायो इडुकेसन होनो हायो न'आव थानानै टिउसन लानाय बायदि लानो हायो स' आं बिसोरखौ रिकुवेस्ट खालामो नोंथांमोननि BA आरो मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनाय बा BSc मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनाय MSc मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनाय MA खालामनाय MCom खालामनाय जेसेबांखिनि डिग्रि कमप्लिट खालामजोबनाय बा बिसोरो रोंगौ फोरोंनो गुबुनखौ स' बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो प्लिज गावनि न'नि गथ'फोरखौबो एसे नायनानै फोरोंदो बे समावनो टाइम मोननाय समावनो खुलुमबाय